मा मबाइल बे Infinix Hot 8 दे हासिदो बायनाय दंखायोलै औरा बेजोंनो बर्थडे गिफ्ट ना हाजिरा बेखौ ओरै हास'नोसै नामा खेवग्रा गैखाया आरो नोंस्लाबारा दिब्रा थाब हा मा हिनजाव बायदि बिमा बायदि खेया हले एसे फरायनि ओरै प्राइसआ माथो 6259 बहा प्राइस CST टेक्स्ट दं आंनि GST टेस्ट दं सेव बडिया ये आ गया Infinix बड़ा है बहुत बड़ा है गोजान ना दोनथ'दो गोमदों हादोरलै ट्रिपलसो ओरै साइडजोंसो हो गया हेलो उधर ले रे ओइ हेलो औ बाय भिडिअ खोनाखा बाय दं Infinix होनदों नामा मा खालामदों प्रग्राम लादों आरोना बे बेक कभार ना प्रग्राम लादों आरो सारारा माबायदि बारा जाबाय 5C नङा ना दुब्लिकेट हा सिरियासलि 7000 जा बुरिया आव पार्पल लायनि इट टेम्पार दंखाना गैया टेम्पार गैया गैयाना बियो टेम्पार लागायदो थाखाय मेकारआवसो लागायनांगोन अन खालामसै खालामदो जाबाय ना 4GB RAM 64GB स्टरेज 7000 7000 Infinix Hot 8 सासे खम